बिजनी फानबारि सानजा दानसोरां गामिनि मिथिंगा औवारिनि बिसि जयश्री औवारिया गोमानानै दङ। थांनाय 6 जानुवारि एबा सनिबार खालि नखराव रावबो गैयैनि खाबुखौ लानानै न'निफ्राय खारखोमानानै दङ मिथिंगा औवारिनि बिसि जयश्री औवारिया। फोरमायनो नांगोन दि चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी फानबारि सानजा दानसोरां गामिनि मिथिंगा औवारिनि बिसि आरो 8 बोसोर बैसोनि उन्दै फरायसुलि भुमिका औवारिनि बिमाया थांनाय सनिबार खालिनिफ्रायनो न'आव गैया। सन्देह खालामनाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि सासे सेंग्राजों उन्दै फरायसुलि भुमिका औवारिनि बिमा जयश्री औवारिया दोनखारलांदों होननानै नखरनि आरो गामिनि सुबुंफ्रा मिथिहोदों। मख'नो गोनांदि थांनाय सनिबारखालि फिसाय मिथिंगा औवारिया फुंबिलिनि 8:30 रिंगासोआवनो खामानि मावनो होननानै न'निफ्राय ओंखारलांदोंमोन आरो थाखो 2आव फरायफुनाय फिसाजो भुमिका औवारिया फरायसालियाव थांदोंमोन। बेजों लोगोसेनो मिथिंगानि औवारिनि बिमा अदेबानि जयश्री औवारिनि बिखुनजो रमे औवारियाबो बाजाराव ओंखारलांदोंमोन। बेबायदि नखराव रावबो गैयै खाबुखौ लानानैनो गुबुन गोसो थोखुमानाय हाबा जायै सेंग्राजों दोनखारलांदों होननानै मिथिंगा औवारि आरो बिनि नखरजों लोगोसे गामिनि सुबुंफोरा खौरांगिरिनि सिगाङाव रोखायै फोरमायनानै होदों। खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मिथिंगा औवारिनि बिसि जयश्री औवारिया आलादायै गावारि गंसे मबाइल लाखुमायोमोन, जायखौ गावनि अनगा गुबुन रावबो मिथियामोन। नखरनि सुबुंफोरा फोरमायबावदों दि जयश्री औवारिया 4थि सानावबो नखराव नुजाथि फैफिननायखौ लानानै फिसाय मिथिंगा औवारि आरो नखरनि सुबुंफोरा गोबांथार दुखु जारलायाव थानो गोनां जादों होननानै फोरमायदों। मानोना थाखो 2आव फरायफुनाय फिसाजो भुमिका औवारिया बिमा गैयैनि जाहोनाव जाया लोङा गाबबाय थानायखौ नखरनि आरो गामिनि सुबुंफोरा रोखायै फोरमायदों। बेनिखायनो मिथिंगा औवारिनि बिसि जयश्री औवारिया जेरावखि थाया मानो आरो थाखो 2आव फरायफुनाय उन्दै फिसाजोनि दिखारखौ गोसोखांहरफिननानै न'आव फैफिननो थाखाय नखरनि आरो गामिनि सुबुंफोरा खावलायहरदों। सोरबा गुबुन सेंग्राजों थांदोंमोनब्लाबो बे समाव मिथिंगा औवारिजों लोगोसे नखरनि सुबुंफोरा बोजबफिनगोन होननानै खौरांगिरिनि गेजेरजों खावलायहरदों। ओरैहाय जयश्री औवारिखौ सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 8011047881 जानबुं अनजिमायाव खिन्थाहरनो थाखाय मिथिंगा औवारिनि नखरा गुरैयै खावलायहरदों। दाखालि सनिबाराव खारदों मानसिया आंनि हिनजावा बेनिफ्राय जयश्री औवारि आंथ' नुफैयासैनो आं खामानियाव थांदोंमोन खामानि मावनो हाजिरा मावनो थांदोंमोन आं फैनानै आं नुफैयासैनो आङो 1थासोआव फैदों। नों खामानियाव खैथासोआव थांनायमोन? आङो फुंनि 8:30 आरो आंनो ओंखामबो बिदिनो संना हरखादों आरो बियो उननानैबो हरदों आरो सोर खारगोन होननासो मोनथियो। ओरैनो सिगाङाव मबाइलफोर माबाफोर रायलायोमोन नामा? आं गैयियाव रायलायो आरो आं थाबा रायलाया नांलायाथ' नांलाया बिदि मबाइलनि थाखाय जादों आरो मबाइलखौ होदोंमोन आं मानो गंनै गोजो नांगौ गंसेयानो जायो। मबाइल गंनै लायोमोन माने? मबाइल गंनै लादों। आं बेखौ नुवाखै मबाइलखौबो आं बै शुक्रबार खालि नुदों आरो गंसे लाखुमायोमोन आरो ना मा जाखो? गंसे लाखुमायो बै गंसेखौ दोनो ओमफ्राय बिखौ रां माबानानै बुंनायखाय खारखोना माखो बे मबाइल गंसे बुंबावनायखाय फिसाबो दं 8 बोसोर जाबाय दासिमबो ओंखाम जायाखै। फैफिननायखौ लुबैयो नामा? फैफिननायखौ लुबैयो आं। ओरैनोथ' बुंनाय हिसाबै क'क्राझाराव दंहैयो होनना बुंदों। थानायावबो होदोंमोन आबसुआवबो होदों नाथाय दाबो खबर गैया आरो फैनो होनबा हागोन आङो रिकुवेस्ट खालामो फैथों। बिहामजो फैजानो लुगैयो आरो बे थांनाय बेलायावबो आं गैयामोन गाव आरो बै ओंखाम संग्रा माबाफोरखौ सुगासिनो दंमोन आरो हौवानि गस्ला लंपेन्ट फिसाजोनि गाननाय जोमनाय सुदों। सोर बिदि खारगोन होनना मिथियो आंबोथ' न'आव गैयामोन मा समाव खारलांखो। ओमफ्राय बिसोर फैनानै आंनाव सोंहरबाय आयै रानि बिमाया दंहैयो नामा हाथायाव होनबाय आं बाजाराव दंहैयोमोन नालाय फानबारियाव रानि बिमा दंहैयो नामा होनबाय गैयाथ' माथो न'आवनो दंमोन नायो आंथ' मासिम जाबाय 2थासिम जाबायमोन खोमा आंबो ओजों फानबारियाव ओमफ्राय दा आं बेखौ खारदों ना मादों मिथियामोन आरो गावसोर सोंनानैसो मिथिबाय।
बेबायदि बाथ्राखौ दा गाव गथ'खौ अननानै फैबा फैथोंसै जोंथ' फैनायखौ दा लुगैफिनदों गथ'आबो ओंखाम जाया बिमाखौ माबा नागिरबाय थायो दा बेनिफ्रायनो रायजो राजाखौ आं निमाहा बिबाय आरो गथ'आ खय बोसोर जाखो बेयो गथ'आ 9 बोसोरसो नय नङा आठ बेबायदि थांबाय दा बेथ' संसारखौ जाबोबाय दासो बेबायदि गोदो आरो बेबायदि देलायनोबो रोङामोन बियो देलायनाया बारा बावाखै जे थिग मासो जाबाय खोमा बे देलायबाय थानायाबो लिस्टिकआव फोनलाय मा फोनलाय माखायाबो दा बिनिफ्राय फैनायखौ लुबैयो न'आव ओं फैनायखौ लुगैयो आरो जोङो जेरावखि थाया जेरावखि थाया फैफिनथोंसै आबै आंथ' नोंखौ फुङाव रायदावदोंमोनलै आंथ' ओरैनो खेला थाथासो बुंलाबाय थायोमोन हाब मिथुन फायख्रिखौ एथ' देलायबाय नों गारनानैसो खारसिगोन नामासै होननानैसो बुंदोंमोन आं बा गमामायैनो आं 3थासो टाइमाव फैबा खोनानो मोनबाय जा जयस्रिया खारबाय होननानै दा बोरै बिदि जाखो आंथ' इसेबां नोंखौ अनोमोन आबै खेला थाथा खालामोमोन दिनै बे बिबौ बुंनायखौ मानायखौ नों गोसोआव दंना गैया आबै आरो गोसोखांदोंना गोसोखाङाखै गामिखौ नोङो गाव नों संसार जानो होननानै बेयाव फैबाय आबै सना नोंहा फिसा दङ बेसेबां अन्थाव बाथावनो दा गाबगासिनो ओंखामखौनो जाया नों फैफिनदो आबै नोंखौ जों मोजाङैनो जोङो रायफोरलायनानै रायजोजों रायफोरलायनानै नोंखौ बे आबौजोंनो संसार जानायखौ जोङो गोजोन लुबैनानै दङ जों रिकुवेस्ट खालामो आबै नों जेरावखि थाया मानो नों जाहाथे बेयाव फैनानै बे फिसायनि जेसेबां साननाय गोदाव सोराव जानाय फिसानि गोदाव सोराव हांमा थानायफोरखौ जाहाथे सुस्रांनानै नोङो फैयोबा फैफिननानै गोजोन होयोबा मोजां मोनगोन आबै आं रिकुवेस्ट खालामो हाबनांगोन आबै सना नोङो फैफिनदो जोंनि गामिनि जानानै आं गाहाय बोराय जानानै आं बुंदों फिसौ जानानै नोंखौ जाहाथे बेयाव थांनानै संसार जाबाबो एखे बेयाव जाबाबो एखे नों बेबायदि न'खरखौ एथ' बोसोर जानानै संसार जानानै नों न'खरखौ आनि थानि खालामनानै थांनाया जुक्ति जाखोलै आबै सना बे आं जादों जाहाथे जों आसा खालामो आबैया फैफिनथों जों जेबो खालामा जाहाथे मोजां मोजां फैनानै जाहाथे जोङो रायजोजों बिजिरलायनानै बेखौ नोंखौ जोङो बजबनानै जोङो रायजोआनो लागोन आरो आबौजों संसारखौ थैस' थांस' जानायखौ खालामफैदो आबै जों बेसे सहायबावनो जोंखौ बार बार जोंखौ बुङो रायजोआ एसे मोनसे खालामना होदो मादो होनना जों मा खालामनो नों खारना थाहैनायखौ जोंथ' नुहैयाखैना नों बबाव दंहैयो दा खोनानाय मथेथ' मानसिया बुंदों क'क्राझाराव दं जोंथ' नुवाखैबो खोनायाखैबो जों गामिनि साखि जानानै जों बुंदों आबै अननानै नों फैदो गावनि फिसाखौ गाबखांनानै नोङो फैदो नोंहा गोजोननाय नोंहा बिखायाव गाबखांनाय दंना गैया आबै बे नोंनि फिसाजो भुमिका 8 बोसोर जानाय बे गथ'आ फरायदों थाखोनै बेखौ मा मोखाङै गानना थांखो नों आबै सना आं अननानै नोंखौ आखाइ खबनानै खुलुमो जाहाथे नोङो जाहाथे आंनि खोथाखौ खोनासं एसे गोसोआव लानानै नोङो बुजिनानै बेयाव फैफिनथारदो आबै बे जोंनि दानस्रां सानजा दानस्राङाव नों फैदो आरो रुजु रुमु संसारखौ नों जाफैदो आं नोंखौ रिकुवेस्ट खालामो दा नों फैफिनथारनांगोन दे आबै सना दे दा आरो रायजोफ्राबो हनै नोंनि नखुजाबो बुंबाय नोंनि फिसाबो बुंबाय जाहाथे जि फुलाव माने मानसिया जाफ्लाङो आरो बिदि जाफ्लाङो दा बेफोरखौ नोङो साननानै जि फुल जाबा खालामबायसै होननानै बै फिसाय जिथु नोङो साननानै थांदों बेखौ गारनानै नों फैफिनदो आबै सना नों न'खरावनो जाफैदो थैस' थांस' संसारफोरखौ जा आरो गोजोन बेयो जेबो जोङो माने रावखौबो दुखु खस्थ' नोंखौ खालामा रायजोआबो नोंखौ सेबलाय रोगानाय जों खालामा फैनानै नोंखौ फैनोसो थिनदों बेयाव फैनानै थाफैदो आरो जों नोंखौ जेरै गोदो जादों बेबादिनो जों अनलायनाय जालायनाय जों बिदि खालामगोन आबै सना
आरो नोंनि फिसा गोरबोनि फिसा भुमिकाखौ नोङो गाबखांनानै मानानै नों बे न'आवनो संसार जानो फैफिनजाबाय दे सना दे दा आं बेखिनिखौ बुंबाय दा हनै बेयावनो रायजोफोरबो साखाथि फाखाथि दंजोबो गासैबो हनै नोंनि बेयाव माबा बिजावजालिफोर दं हनै गामिनि सासे गावनि फिसौ बिबै जानाय दङ आरो नोंनि बिनानावफोर जानाय दङ नोंनि लोगोरिया दङ बेखौ सानखांनानै गामिखौ नों बिदि गारना थांनाया अयनाय जादों आबै मोजांबाबो गाज्रिबाबो संसारा जाबाय जेथिया बे संसार जानायनि बेलायाव थाव संख्रिनि फानलुनि खाथि बन्दिनि एसे दाङा बाजिया जाखायो बेफोरखौ नों गोसोआव दुखु लानानै नों दाथासै आरो नोङो मबाइल नायदोंबाबो मा नायदोंबाबो दा नोंनि मबाइल नायनायखौबो हजम खालामनानै लाबाय दा नोंखौ फैफिननायनि थाखाय थांखिखौ लादों माबादों बुंदों नों आरो बे फिसायखौ गारनानै आं रिकुवेस्ट खालामो फैफिनथारदो दे आबै दे जों बेखौनो आं आखाइ खबजबनानै नोंनि सेराव आं अनुरद खालामो आबै सना जाहाथे आं बेखिनिखौ फंनैसो आंनि दा मिडिया सारमोन फैदों बेयाव आङो दा मा होनना बुङो बेखौ दा बुंथिनानै होबाय दा बेखौनो जाहाथे नोंबो आबौ होननानै आंखौ साननानै नों फैफिनथारनांगोन आबै सना